गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरैयै खावलायबाय। दानिया भिडिअ लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौरां दङ आसामनि पाठशालायाव मोनसे सोमोनांथाव जाथाय। सासे सुबुंनि उदै सिङाव खुसियानाया हाबलांनानै जिउ खहा जायो। बे जाथाया पाठशालानि जयन्ती नगराव सोमजिदों। सांग्रांथि गैयैनि थाखाय पंकज राय मुंनि सासे सुबुङा गावनि जिउखौ खोमाना लानो गोनां जायो। मिथि मोननाय बादिब्ला 40 बोसोर बैसोनि पंकज राय मुंनि सासे सुबुङा उन्दैफोरजों खुसियानाया गेलेबाय थानाय समावनो मिथिस्लाबाजासे उदै सिङाव हाबलांनायाव थैदों। मिथिनो मोननाय बादिब्ला पंकज रायआ बाजारनिफ्राय न'आव जानो लाबोनाय 300 ग्रामसो जानाय खुसियाजों गेलेबाय थानाय समावनो मिथिस्लाबाजासे खुगा सिङाव हाबो आरो बख'नो नाजादोंब्लाबो बख'नो हायाखै। उनाव उदै सानायलाय पाठशालानि देहा फाहामसालियाव लांनाय जादोंब्लाबो डक्टरा थैनाय फोसावो। आसाम सोरखारनि हान्थामेला बिफाना मावखुलियाव थाङालासिनो गारिनि रेजिस्ट्रेशननि फोरमान बिलाइ आरो लाइसेन्सनि इउजनि थाखाय गोदान अनलाइन खालामनाय बेखेवदों। हान्थामेला बिफाननि कमिशनार अदिल खान बिथाङा किउआर क'ड थानाय आरो आरसि आरो ड्राइभिं लाइसेन्स इउज खालामनायनि बाथ्रा फोसावदों। बियो मिरु लामा हान्थामेला बिफाननि नेमनि गेजेरजोंनो जादों। बे गोदान नेमजों डिटिअ अफिसाव कागज जमा होनाय, मासुल होनाय, प्रिन्टेड ड्राइभिं लाइसेन्स आरसिफोरखौ लानो थाखाय अफिसाव थांबाय थानांगौनि गोनांथि गैया। बेवहाय एम्बेडेड किउआर क'डजों गोदान आरसि, ग्लास, पेटार्न, माइक्र'लाइन, वाटारमार्क आरो हल'ग्राम बायदि गुबुन रैखाथिनि सुबिदा थागोन। बिथाङा बुंदों, ड्राइभिं टेस्टआव पास जायोब्ला सासे सुबुङा लाइसेन्सखौ मोननो डिटिअआव थांनांगौनि गोनांथि गैया होन्नाबो बुङो। रुपथि दकरा दुलाराय फरायसा आफादनि बानजायनायाव 2022 मायथाइनि एसएसएलसि आरो एचएससि आनजाद सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ बरायनायजों लोगोसे केरियार काउन्सेलिंआ मोजाङैनो खुंफुंजायो। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो बिटिसि, आसाम आरो भारत सरकारनिफ्राय साबसिन फोरोंगिरि बान्था मोननो हानाय आरो केविडिएल खुसि गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि आयदा फोरोंगिरि मानगोनां बिन'द स्वर्गियारि बिथाङा लोगोसे गोबां माननि आलासि नुजाथिफैनानै बे हाबाफारिखौ जाफुंसार होफैयो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। गलाघाटआव आफ्रिकान चेम्पियननि गोसारनाय। जिल्लानि सानजा जौगाखां खोन्दो फरमनि सिंनि बर' कसारी गामिनिफ्राय आरो जाहाथे अमानि बेरामा गोसारा बिनि थाखायनो मोननैसो बेन खालामना होदों। बे हिसाबै गलाघाट जिल्लानि सानसेयारि सप्तायारि बाजारफोराव जायखिजाया जायगायाव अमा फिसा, अमा बेदर बेन खालामदों। लामा सामाफोरावबो फाननो बायनो मोना होनना मिथिना मोन्दों। 22 आगस्तसिम बे नेमखौ होदों होनना खौरां मोन्दों। नेमखौ मानियाब्ला आयेन बादियै साजा मोनगोन। दासिमनि भिडिअ'आव बेखिनियासै। भिडिअ'खौ नायना मोजां मोनदोंबा लाइक आरो साबस्क्राइब खालाम, मानोना आं गोदान भिडिअ लाबोबाय थानो नाजागोन।